तो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। भिडिअआ लेट जाबाय दे रायजो राजाफोर, अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट, जेसेबां हायो एसेबां शेयार खालामदे। सासे मानसिनि मोसौ बिमा आरो मोसौ दामब्रा दुरुं बस'नानै थांदों बहाबा सोरबाफोर नुयोब्ला नोंथांमोना खानानै दोननानै होबानो जाबाय आरो लेंहरबानो जाबाय। नैबे स्क्रिनाव होबाय थानाय सानै बिथांमोनहानो माने दुरुं बस'नानै खारदों। दा मिथिया बबे जायगायाव दङ, न'खरनि मानसिफ्रा हालाय हाफाय जानानै दङ आरो बे मोसौ बिमाना गथ'बो दङ, साफे दङ मिथिया, जिखुनु गथ' दं होननानै मिथिदों। आरो बै दामब्राना जाहैबाय हिन्जाव दंना गैया बा दामब्रि दंना गैया, मा बिमा दंना गैया बेखौ मिथिला आरो। थ' बिथांमोननि मुङानो जाहैबाय माने अरुनजय नार्जारि, बिथाङा माने क'क्राझारनि। ओमफ्राय जेनेबा नैबे स्क्रिनाव होबाय थानाय माबाया मा होनो सुमि बसुमतारिया जाहैबाय मानि कार्बि आलंनि, बे हिन्जावा जाहैबाय कार्बि आलंनि, ओमफ्राय नैबे हौवाया जाहैबाय क'क्राझारनि। ओमफ्राय हिन्जावना माने गथ' दंखायो, साफे दं खोन्थाहराखै। ओमफ्राय हौवाया सेंग्रा नामा, डाइरेक्ट माने सेंग्राल' होनानै बुंदों। दा फेसबुकआवबो शेयार जागासिनो दङ। दा लोगोफोर, नोंगौ नोंथांमोनहा नैबे जनानै थांनाय मोसौ बिमा मासे गोमादों, दुरुं बस'नानै थांदों। नोंथांमोना सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला खानानै दोनबानो जाबाय, जाहाथे बै मोसौ बिमा मासे आरो मोसौ दामब्रा मासे गोमाना थांदों। नोंथांमोना बेखौ सोरबाफोर नुयोबा खानानै दोनबानो जाबाय, लाखिबानो जाबाय, जेन' थाबैनो मालिकआ मोनफिनो आरो बै जेनाखि गारबोनाय फिसाया जुदि बिमाखौ मोननानै थाबनो गोजोननाय मोनफिनो, रंजानाय जाफिनो आरो मोजाङै मोजां माने मावनानै जानो मोनफिनो। बेनिखायनो बे माबाखौहाय नोंथांमोना खानानै दोनबानो जाबाय, मोसौ बे दामब्रा आरो नैबे मोसौ बिमाखौहाय खानानै दोनबानो जाबाय नुयोब्ला, नङा होमबा? आजिखालि संसाराव बा दानि बोथोराव मा होनदों, हिन्जाव सिख्लाखौ बा सोरबा हौवाफोरखौ दा फोथाय, मोसौ गायखौ फोथाय, मासे मोसौ गायखौ फोथाय। मासे मोसौ गाया सानफ्रामबो दैनिक नोंनो सेरसे सेरनै आधा कि फवासे गाइखेर होबाय थायो। मानसियानो मानसिखौ थगायनानै गोदाव सोराव संहार खालामो होननाय बायदि बाथ्राया दिनै सोराङाव फैदों, दिनै नुजाथिफैदों। बेनिखायनो नोंथांमोनहा नैबे मोसौ बिमा आरो मोसौ दामब्राखौ नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै, जेसेबां नुयो जेरावखि नुवा मानो नोंथांमोना खानानै दोननानै नोंथांमोना फन हरबानो जाबाय बा फेसबुकआव पस्ट होबानो जाबाय। आङो बिथांनि नाम्बारखौ मोननाय जायासै, दहाय डिलेट थांदों। आङो फेसबुकआव लाखिदोंमोन, बिनि नाम्बारखौहाय हरदोंमोन, बे जायनाखि पस्ट खालामग्रा बिथाङा हरदोंमोन। नाथाय मा खालामनो, आङो डिलेट खालामफ्लांदों आरो बावनानैहाय। बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय, भिडिअ खालामनानै नैबेयाव उमुगाव दङ होननानैहाय। आरो सोरनावबा नाम्बार थाखागोन बे सिनायनाय मानसिफोरनाव। दा लोगोफोर, जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय, जेन' थाबनो मोनफिनो बै न'खरनि मानसिफ्रा आरोना। हालाय हाफाय जागासिनो दङ, गथ' गोनांखा। आरो दिनै मा होनो, मोसौ दामब्रायाबो दामब्रा मानि एकदमबारे बिमा खाखौसो मोजां मोननानै दिनै मा खालामनो, नङा होमबा? मा खालामनो, बिमा खाखौसो लानानै थांबाय। मानि एक्सुवेलि साननांगौ बाथ्रा जाबाय, नङा होमबा? दिनै बिमा खाया माने बोसोर गियान होबाय थायोमोन खोमा फिसाखौ, माने मोजां मोननानै फसायनानै लानानै थांबाय आरो मोसौ बिमा खाखौनो। माने आजिखालि दामब्रिफोरखौथ' फोथायजाला नालाय, बबेबा मा होनो गाइखेर मोजां होला, बबेबा मोजाङै गांसो जाला हामो, आरो मा होनो बोसोर गियान माने फिसाफोर होआ नालाय। बेनिखायनो नैबे बिमा खाखौनो मिथिखानायखौनो मोजां जागोन बेयो, मोजां गाइखेर होगोन बियो, मोजां जाथारगोन बियो, फिसा खांनो रोंगोन बियो होननानै नैबे अरुनजय नार्जारिया दिनै मा कार्बि आलंनि सुमि बसुमतारिखौ आरोना, सुमि बसुमतारिखौ बिथाङा माने लानानै थांबाय बा खारलांबाय आरो। लोगोफोर, नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय। थ' आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट बेनो आरोना नोंथांमोननिसिम, जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय। थ' एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ। थेंक इउ।